जय हिन्द। क'क्राझाराव बमा बेफ्रुनाय जाथायखौ लानानै आङो फेसबुकनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव बर'जों बर'सो खेंख्रा खेंख्रा थेरा थेरा बाथ्रा बुंनायखौ आङो नुनो मोनदों। तामुलपुरनिफ्राय रंगिया बे मोननै जायगाखौ दोननानै जोंनि बाक्सा, चिरां, क'क्राझार माब्ला समनिफ्राय इन्डियान आर्मिखौ बोखारजोबनानै लांनाय, जोंनि बर' हारिनि गेजेराव माब्लानिफ्राय सान्ति फैनाय, फै जों दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो बाथ्रा सावरायनि। भिडिअखौ मोजाङै खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। क'क्राझार होननानै बुङोब्ला सारा इन्डियायावनो मोनथिगौ, गोबां मानसिफोरानो मोनथिगौ। जेब्ला क'क्राझाराव बांगालफोरजों आरो बर'फोरजों न' सावलायनाय, बुथारलायनाय, दावराव दावसि जादोंमोन, बै समनिफ्रायनो क'क्राझारखौ ओरैबायदि मिथिगौ, क'क्राझारा बर'नि जायगा, बर'लेण्ड नागिरो, बर' बेवहाय बर'फोर दोङो। गोबां दावराव दावसि जानायखौ नुनानै क'क्राझारखौ ओरैबायदि मोजाङैनो मिथिगौ, क'क्राझार होननानै बुंनो रोंगौ मानसिफोरा बे दावराव दावसिखौ लानानै, क'क्राझाराव बेफोरबायदि होननानै। दिनै आरोबाव बमा बेफ्रुनायखौ लानानै जोंनि बर'जों बर'सो ना, दा जोङो बाथ्राखौ एसे सावरायनोसै। तामुलपुर आरो रंगियाखौ दोननानै जोंनि बाक्सानिफ्राय क'क्राझारसिम बागानपारा, धमधमा, नलबारि, टिहु, बरमा, पाठासारकुसि, मसलपुर, साउदुरबिटा, चिराङाव आरो क'क्राझाराव मोनफ्रोमबो दाब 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 जायगायावनो इन्डियान आर्मिफोर दङमोन मोनसे समाव। दंना गैयामोन? जेब्ला जोंनि बर' हारिनि संगठन दङमोन, बर' हारिनि थाखाय नांग्रा जोंहा जोहोलावफोर दङमोन, बै समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनफ्रोमबो दाब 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 जायगायावनो मा दङमोन? इन्डियान आर्मिबो दङमोन। बेनिफ्राय नोंथांमोना बुं दा, मा समनिफ्राय, मालानिफ्राय जोंनि बाक्सानिफ्राय लानानै क'क्राझारसिम दिनैथ' गैला, जोंनि बागानपारा, धमधमा, नलबारि, बरमा, टिहु जेरावबो गैला, पाठासारकुसि, साउदुरबिटा गासैबो जायगानिफ्रायनो बोखांजोबनानै लांबाय। मानो होनोब्ला जोंनि जायगायाव हाथियार हमग्रा, हारिनि थाखाय नांग्रा रावबो गैला। सिजफायाराव फैबाय, सारेन्डार जाबाय, एकर्ड खालामबाय, रावबो गैला। बै दिननिफ्रायनो मा लासै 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 इन्डियान आर्मिफोरखौ बोखांनानै लांजोबबाय। बेवहाय माने रावबो गैला, हाथियार हमग्राबो गैला, दावराव दावसिबो गैला, जेबो गैला। मानो थाखाय नांगौ इन्डियान आर्मिखौ? बेवहाय नाङा ना? नांगौ नामा? गोनांथि गैला। बोखांजोबनानै लांबाय सरकारा, गुबुन जायगायाव दोनहैजोबबाय। दिनै रावबो गैला, आर्मिबो गैला, बर' हारिनि थाखाय नांग्रा रावबो संगठनबो गैला, रावबो हाग्रायावबो गैला। दिनै बर' हारिनि गेजेराव जोंनि बर' एरियायाव जाय जायगाखौ क'क्राझार होननानै बुङोब्लानो गासैबो दुनियायाव दाब दाब जायगायाव मोनथिगौ। मोनथिगौ ना मोनथिया? मोनथिगौ क'क्राझारखौ। आसामनि क'क्राझार होननानै बुङोब्ला मोनथिजोबगौ क'क्राझारा मा। दिनै क'क्राझाराव आरोबाव बमा बेरबाय। दिनै आर्मिबो गैला, बर' हारिनि संगठनफोरबो रावबो गैला। बेनि गेजेराव माबायदि बमा बेरखो? सोर होखो? सोर बानायखो? बर' हारिनि गेजेराव सोर मा दावराव खालामनो नागिरखो? नाथाय जोंनि बर' हारिनि माखासे मानसिफोरा जों बर'जों बर'सो बाथ्रा सावरायगोन। मालानिफ्राय सान्ति जानाय, मालानिफ्राय पिस जानाय? माखौ पिस, माखौ फिल्ड होननानै बुङो? सोर फिल्ड होनो माखौ? सोर माखौ पिस होनो? दिनै जोंनि आसामावनो गासैबो पिस जाफ्रामजोब्बाय। मानो होनोब्ला जोंनि आसामाव दिनै जोंनि गाहायाव गोबां जायगायावनो हाथियार हमग्रा रावबो गैला। बेनि थाखायनो मा जायखौ दोनदोंमोन बैसोरखौबो बोखारजोब्बाय। दिनै बेनि गेजेरावबो बर'नि जायगायाव बमा बेरदोंब्ला नोंसो सानना नायदो, जों गावजों गावसो मानो बाथ्रा बुंलायलायदों? जोङो गावजों गाव मोनफ्रोमबो बिथिङाव राजखान्थि भाबै बाथ्रा बुङोब्ला बर' हारिया
गावबा गावनि उदैनि थाखाय गासैबो सासेया सासेखौ सोंखारिबाय थायोब्ला बाथ्राखौथ' बुजि मोननो गोब्राब जागोन। दा आं बुंनाय बाथ्राखौबो गाज्रि मोनगोन। आङो सोरखौबा बर' हारिनि दल संगठनखौ गाज्रि होनना बुङा। बिसोरबो बुजि मोनाब्ला आंखौ गाज्रि मोनगोन। बुजि मोनगोन ना मोना? दिनै जोंनि बर' हारिनि गेजेरावबो रावबो गैला आरो नागिरग्राबो गैला। बेनि गेजेरावबो जोंनि बर' हारिनि गेजेराव क'क्राझार बायदियाव बमा बेरदोब्ला मानि थाखाय बेरदो? सोर होथावना? मा खालामनो नागिरदो? गोबां सोंथि जाखांफैयो। जोंनि बर' हारिनि जोंनि बर' मानसिफोरा जोङो सान्थि थानो मोना नामा? जोंनि बर' हारिनि जोंनि बर'फोरा मा? जों गावजों गावबो नांलायगोन, बेनिफ्राय सोरबाया बायदिसिनाबो जाथाय खालामना होनो हागौ। बेनि गेजेराव जों बर'आ गावजों गाव बेवहायबो नांलायनो हागौ। गोथौयै रावबो सानला नामा? जों बर'जों बर'नो सानफ्रोमबो दावराव दावसिब्ला बोरै जों सान्थियै हारिखौ खुंनो आरो हारिखौ सालायनो? मालाबाबो हानाय नङा। आरो बेनि गेजेराव जोंनि बेफोरबायदि दुरबलताखौ नुनानै गुबुनाथ' बायदिसिना खालामना होबावनो हायो। जोंनि बर' हारिनि बागै मोनथिखाजोबनानै दिनै जेबोआनो गैला बर' हारिनि गेजेराव। ना बर' हारिनि थाखाय हाथियार हमग्रा दंबयो, बेबो गैला। हाथियार हमग्रा थानायमोनब्लाथ' आरो इण्डियान आर्मिबो थागौमोन, बेबो गैला। सान्थि रावबोआनो गैला जोंनि बर' हारिनि गेजेराव। थेवब्लाबो दिनै जोंनि क'क्राझाराव बेफोरबायदि बेफ्रुदों। बेफ्रुनाय लोगो लोगो जोंनि बर'जों बर'सो जादों। बाथ्रा दान्थे बिदान्थे बाथ्रा बुंदों। मानो? जोंनि बर'फोरा मानो बेफोरबायदि? मा सानो? मानो बेफोरबायदि जोंनि मानसिफोरा? गोथौयै सानना नाय। सान्थि फैबाय, पिस फैबाय, बेफोरखौ सोर खालामनो हायो? मानि थाखाय? जोंनि बर'खौ मा जाजानो लुबैयो? नाथाय जोंजोंसो जों नांलायगोन। अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।